खुलुमबाय दिनै 3 मे 2020 नि सप्तायाव बयखौबो बरायबाय दिनैनि फार्स्टनि सप्तायानो जाहैबाय रासियाया खैफोद गोनां बमनि डिजाइन खालामदों कर'ना भाइरासनि जेंनायाव मुलुगनि दरथाम गोहोगोरा हादरफोरा दावहा नांनायनि थियारि खालामनायाव नांथाबदों चाइना आमेरिका आरो रुसआ कर'ना जेंनानि समाव दावहानि खैफोद गोनां प्लेन खालामदों रासियाया सेन्ट्रिनि गोहोखौ बांहोनायजों लोगोसे मुलुगाव सिलिंखार खालामग्रा बमखौ बानायनायखौबो जागायजेनदों मख'नो गोनांदि रासियानिफ्राय खौरां मोननाय जादोंदि कर'ना भाइरास खैफोदनि गेजेराव रुसआ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन बमखौ डिजाइन खालामनायखौ थियारि खालामबाय नाम्बार 2 दङ किम जं उनआ 20 साननि उनाव बयनिबो नोजोराव नुजाबाय सा करिया तानासा किम जं उनआ शुक्रबार खालि 20 साननि उनाव बयनिबो सोराङाव फैनानै मोनसे फार्टिलाइजार फेक्टरिखौ बेखेवदों निउज एजेन्सिनि बादिब्ला थांनाय 1 एप्रिल खालि पार्टी पलिट ब्युर जथुमानि उननिफ्रायनो पाब्लिक प्लेसआव नुजायाखैमोन स्टेट मीडियानि बादिब्ला बे सानखालि किम जं उनआ एयार डिफेन्स इउनिट आरो फाइटार तेजासखौबो नायसनहैदोंमोन मख'नो गोनांदि थांनाय सप्तानिफ्रायनो किम जं उनआ थैबाय होनना समाजारि बिजोङाव भाइराल जाबाय थादोंमोन नाम्बार 3 दङ बाक्सानि सासे लाइमोना जिउ फोजोबना लादों सुलेफु हादरनां लकडाउननि समाव आसामनि गोबां लाख सुबुंफोरनो न' फारसे फैफिननो हायै समनि गेजेराव गुबुन गुबुन रायजोफोराव खामानि मावहैनो थाहैनाय हिसाबै गोबां जेंनाजों मोगा-मोगि भुगिनांगासिनो दं बे बुब्लियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया महर मोनदों हायदाराबादाव खामानि मावहैनो थाहैनाय आसामनि बाक्सा जिल्लानि सासे लाइमोना गावनि जिउखौ फोजोबना लादों जिउ फोजोबनानै लानाय लाइमोनखौ बिक्रम लाहारी होननानै सिनायथिनाय जादों जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव लाइमोननि नखरनि सुद्रुमाफोरा गोथै सहखौ न'सिम लाबोनायनि राहा खालामनानै होनो आसाम सरकारखौ खावलायदों नाम्बार 4 दङ वर्ल्ड बेडमिन्टन चेम्पियनशिप 2021 खौ नभेम्बर दानसिम दोनथ'बाय मुलुगनाङै कोविड-19 गिख्रांथाव थासारि सोमजिनायखौ नोजोर होनानै बेडमिन्टन वर्ल्ड चेम्पियनशिप 2021 खौ नभेम्बर दानसिम दोनथ'नाय जाबाय बबेखानि बे टुर्नामेन्टआ फैगौ बोसोर 2021 आगस्त दानाव खुंजानो गोनांमोन बेडमिन्टन वर्ल्ड फेडारेशननि मासिगिरि पल एरिक हयेरा फोरमायदों दि बे टुर्नामेन्ट खुंनायनि आयदाखौ लानानै मोनसे मेल जथुमनाय जादों मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव भारतनि आइजो गेलेगिरि पि सिन्धुआ फाइनालाव जापाननि आइजो गेलेगिरि नजमी ओकुहाराखौ फेजेनना वर्ल्ड बेडमिन्टन चेम्पियनशिप 2019 नि बिमुंखौ मोनदोंमोन नाम्बार 5 दङ रामेना मुलुगनि बयनिख्रुइबो बांसिन नायजानाय श' जादों डीडी नेशनेल टेलिकास्ट जानाय रामेन श'आ गोदान वर्ल्ड रेकर्ड बानायदों बे बाथ्रानि खौरांखौ दूरदर्शनआ गावनि टुइटार हेन्डेलाव होदों बे जाथाया 16 एप्रिलाव जादों जेराव बे श'आ 7.7 कोटि रेकर्ड नायगिरिफोरखौ मोनदों रामेना माखासे गोदान रेकर्ड खालामनाया गिबि खेब नङा जेब्ला गिबि खेब टिभिआव बे टेलिकास्ट जादोंमोन बे समावबो श'आ माखासे मुंदांखा रेकर्ड बानायदोंमोन आरो 33 बोसोरनि उनाव आरोबाव गोदानै जारिमिनखौ मख'फिननाय जाखांबाय नाम्बार 6 दङ जन्थन एकाउन्टआव 500 रांनि सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ 4 मेनिफ्राय सुनाय जागोन जन्थन बिथांखि बायदियै आइजोफोरनो दानफ्रोमबो 500 रां होनायनि नैथि किस्तिखौ 4 मेनिफ्राय गावबा गावनि बेंक एकाउन्टआव हाबसिगोन अदेबानि बेंकआ गावसोरनि बेंक एकाउन्ट गोनांफोरनो SMS नि गेजेरजों बेनि खौरांखौ होगासिनो दङ बेंकआ एकाउन्ट गोनांफोरनो SMS आव खौरां होनाय बादिब्ला गाहाय मन्थ्रि गरिबफोरखौ अनग्रा पेकेजनि जुसै PMJDY नि मुलाम्फा मोनग्रा आइजोफोरनि एकाउन्टआव गासै 3 दानसिम 500 रां दानफायाव जमा खालामनाय जागोन मख'नो गोनांदि कोविड-19 नि खैफोद समाव गरिबफोरखौ मदद होनो थाखाय सरकारा थांनाय 26 मार्च खालि एप्रिल जागायनायनिफ्राय 3 दाननि थाखाय आइजोफोरनि जन्थन एकाउन्टआव 500 रां जमा होनो थाखाय बुंदोंमोन नाम्बार 7 दङ पाकिस्तानाव जामातिफोरा हस्पिटालनि गेटखौ सिफायदों पाकिस्तानावबो दाब्लिकी जामातनि इनफेक्सन जानाय सुबुंफोरनि आखु दिन्थिनाया सोलायाखै बेवहाय क्वारेन्टाइनाव दोनजानाय जामाति सुद्रुमाफोरा खारखोमानो नाजादों बिसोरनि गेजेराव माखासे हमना मोनबाय नाथाय बेजों ओनसोलनि आयेन बेबस्थाखौ लानानै जेंना सोमजिदों लाहाराव थानाय एक्सप सेन्टारफिल्ड देहा फाहामसालियाव 400 निफ्राय बांसिन कर'ना इनफेक्सनखौ क्वारेन्टाइनाव दोननाय जादों बेवहाय बांसिनानो दाब्लिकी जामातजों सोमोन्दो दं होनना बुंदों नाम्बार 8 दङ आसामनि अमानि देहायाव आफ्रिकान स्वाइन फ्लु मोनदों आसामनि आबाद आरो जुनार फिसिग्रा एबा फाहामग्रा बिफाननि मन्थ्रि अतुल बराया रोखा खालामनाय बादिब्ला आसामनि आपार आसामनि माखासे जिल्लाफोराव अमानि देहायाव सिनायनो हायै बेराम सोमजिनाय आरो थैनाय जाहोनखौ मिथिनाय जाबाय अतुलनि फोरमायनाय बादिब्ला आसामनि माखासे जिल्लाफोराव अमानि देहायाव नुनो मोननाय लैखोनखौ नोजोर होनानै बेनि थैनि नमुनाखौ आनजाद नायनो थाखाय भोपाल फारसे दैथायहरनाय जादोंमोन आरो बे रिपर्टआ बोहैथि समाव सुराङाव फैबाय अतुल बराया रोखा खालामनाय बादिब्ला बोहैथि समाव आसामनि अमानि देहायाव आफ्रिकानि स्वाइन फ्लु जानायखौ रोखा जानो हानाय जादों
दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै थ' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।